हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो ओमफ्राय दिनै लोखि फुजा नायनो ओंखारलायबाय आरो लोगोफोर नै गानै जोमै ओंखारलायबाय आरो ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम आरो मोजां नुदोंबाथाय लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय ओमफ्राय नै दायो जोङो फिसालाजों आंजों ओमफ्राय बिफाबो थांगोन ओमफ्राय फुजा नायनो थांनो ओंखारदों आरो ओमफ्राय फिसाला गेदेरा थाङा होननायखाय फिसाला गेदेर बाबाय गिदाना ओइ फिसाला गेदेरा थाङानो आरो थौ बाबा थौदो फै थांनि जायो लोगो जेसेबां दामिकनियानो गानाथों मानो लोगोफोर थफ्लायानो गानलाय जेसेबां मोजां देलाया मानो नै बिखुङाव थाखागोनखा नङा होमबा बाग्रा जिलाया मा लागोन बानायजि बागन ओइ बानायजियाला थौ फाइनालि जों लोखि फुजायाव मोनफैबाय आरो लोगोफोर नै जोंनि लोखि फुजानि गेटआ ओमफ्राय जों हाबलांबाय आरो बिमा फिसा जों सानैल' थांदोंमोन नालाय फुजायाव ओमफ्राय थांनाय लोगो लोगोनो आं मन्दिरखौ खुलुमग्रोनो होननानै लिंबाय आरो गोबावबो जाबायमोन नालाय मन्दिर खुलुमफैया न'आवनो फुजा होयोमोन नालाय जोंहा गनखालि खुलुमनो मोनासै आरो लोगोफोर ओंखायनो दिनैसो फैनो सोलाबदों आंहा ओमफ्राय बांद्राय मानसि गैया लोगोफोर नै मन्दिराबो जि स्टेन्डार्ड आरो जोंनिया बांद्राय मानसि गैयामोन ओमफ्राय आङो खुलुमनानै माने ओंखारबोबाय आरो लोगोफोर हारसिंनो बाबुखौबो लांफालायासै आङो ओमफ्राय जों फटक दिखांजानो होननानै नैयाव फैबाय आरो लोगोफोर साइज गैया फाइज गैयाबाबो माने फटकखौ सेल्फि लालांसै ओरै होननानै ओमफ्य फिसालायानो फटकखौनो दिखांजाया आंना माबा ओजों ओजासो नायबाय थायो ओमफ्राय नै होंगो दोंगो लोगोफोर बेसेबा मानसि आरो जाय माबा भिडिअ लानाय सेल्फि लानाय आयु जायगाखौनो मोना आरो माने ओमफ्राय एकदमबारे आंहा बोरायजो रागा जोंलायनाय जाबाय आरो नै सेल्फि लाहां फटक लाहां फिसालायाबो फ्लिं फ्लां नायनानैनो जि हय जायो आरो लोगोफोर नै एबार आङो बेयाव सेल्फि लाना थांबाय आरो लोगोफोर नै सेल्फि लानो थांनाया ना मानसिफोरखौ गाननाय जोमनाय नायथिंना जि हय जायोहाय आंहा नायनाय लोगोफोर एकदम भिडिअखौनो लानायानो बेलेगसो नोजोर आंहा ओमफ्राय नै फिसालाजों फिसालायाबो आरो फटक दिखांजानायानो ओमफ्राय नै लोगोफोर नैखिजा बेरायफैबाय जोङो भगबाननि एकदमबारे जात साथि सावग्रा माग्रा गासिबो दंजोबो आरो नै बिराद मोजां मोजांथार लोगोफोर Inilah. Gina munbai di sana Excel nama. Munbai mana? Oh original kan? Original. Baba ke, saya kemen kemen. Saya ni dong lah. Kemen kemen aja saya ada. Iya. Ya ada. Ebek nanya. Marbol. Marbol hambar. Ada berubah. Kabur. Dos taga muda. Oh ini. Kita kayak sama. Hobat. Ai cô cái nào mình bé
ओमफ्राय नैहाय लोगोफोर बेसेबा मोजां मोजां आसानखौ नुनानै आंहा बेसेबा फसायफ्लेजोब्बाय आरो ओमफ्राय नै जरासेखौ नायबाय आङो बिराद मोजां मोननानै बे जरासेया ओमफ्राय बिदिनो आं सोनाय नायबाय आरो आखायाव ओमफ्राय सोनाय नायनायावनो बुरैया फटनो माब्लाबानो एकदम सोनानै होबाय आरो आंनि आखायाव ओमफ्राय दानाबा आखाइनिफ्राय बख'नो हाला आरो लोगोफोर बेनिफ्राय आङो लानांगौ बायथ' जाहैबाय आरो दाम गारनानैबाबो ओमफ्राय 150 लादो लोगोफोर 150 लादो नै सोना होबाय नालाय आङो बख'फिननो हायियाव उपाय गैयि जाबाय आरो जि बायसा सालु आरो आसान बेफारिफ्राबो लोगोफोर बख'नो हायि तालखौ नायनानै आंखौ ग्रोब सोना हरगारगारबायहाय थैथोबोहाय लोगोफोर ओमफ्राय आङो नै एकदम लानांगौ उपाय गैया लाबाय आरो आं लोगोफोर नैहाय लोगोफोर एबार आरो नै फिसालानि गाखोनाय आरो गारियाव गाखोनो बेसेबा आथुर आरो नै हमथालायबावबायसो नै गाव सलायनो गोरों बायदिथार ओमफ्राय बिराद इन्टारेस्ट मोनदों आरो फिसालायाबो जोंहा गारियाव गाखोनो मोननानै नै लाजाखाया इन्टारेस्ट आरो लोगोफोर एकदमबारे फिदिंनो होबाय थायो आरो ओंखारनोनो बादोंमोन लोगोफोर गारिनिफ्राय ओरैबायसा ओमफ्राय लोगोफोर आं अबाव लागोन अबाव लाया खर'आवसो लाना थाबाय आरो बेनुखौबो सेहेरिरिनो जायगा गैयामोन लोगोफोर बेग सेग लाङाखैमोन आङो गारियावनो दोनबोबाय बेगखौबो ओमफ्राय बेनुखौनो गाननानै आङो गिदिंफ्लांबाय थादों आरो लोगोफोर ओमफ्राय एकदमबारे नै बारा मानसि गैया आरो गथ'फोरा बोरै सानैसोल' ओमफ्राय जोंहा राजायाबो गाखोनानै फैनोनो बायो आरो ओंखारनोनो बायो आरो नै गारि गाखोखांनानै एबार नै हटेलाव जानाय लोंनायनि बेबस्था लाबाय आरो लोगोफोर नै मा जागोन मा मागोन एबारो फिसालाया जा जि आथुर जाबाय आरो जानो माला होफैगोन माला मागोन नै दैखौनो लोंगुलायलांबाय आरो ओरैबायसा आथुर जायो आरो लोगोफोर लोंनो ओमफ्राय नै बेलपुरि ना मा होनो लोगोफोर बेखौ जाबाय आरो आङो दायो ओमफ्राय फिसालानोबो चावमिन आलदा होफैबाय लोगोफोर एकदमबारे फिसालायाबो आथुर गावनि आखाइजोंनो खनना जाबावलायो आरो ओमफ्राय जि मानसि लोगोफोर नै जायगा थोलायो आरो जाय पारापारि जानायानो जानाय जाखां लोंखां ओंखारबोबाय आरो लोगोफोर जोङो न'आव थांनो होननानै नै जिलापि एसे लाबाय काटानिखि लाबाय लोक्षि फुजानि नामाव मेथाइ सेथाइ लाबोआबा आरो गोसोफोरखौ एसे बोरैबा मोनो नालाय आं मेथाइ सेथाइ लाना फैबाय आरो लोगोफोर नै एकदमबारे बारा मानसि जायाखै लोगोफोर जोंनियाव फुजाया एसे फिसासामोन नालाय होंगो दोंगो बिदि मानसि गैयामोन आरो मेथाइ दखानफोरावबो जोंनियाव मेला सेला गैयाहाय लोगोफोर बारा गिदिर जायासै नालाय ओमफ्राय ओरैनो फिसासा आरो जोंनिया फुजाया ओमफ्राय जोङो नै मेथाइ सिथाइ लाखांनानै न' फारसे थांनो होननानै ओंखारबोबाय आरो लोगोफोर ओमफ्राय फिसालायाबो आथुर जाबाय आरो दानाबा जाखांना लोंखांना न'आव मोनफैबाय लोगोफोर इसोरखौ लानानै आरो मा फुजा गान नायबावनो नङा होमबा लोगोफोर मोनसे मोनखांबा मोनसे मोनखांबा मोनसे बिदि बिबाय थायो आरो ओमफ्राय लोगोफोर थेंक इउ बाय बाय